खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो दिनैहाय आङो बुंनो सानगोन जे बोहैथि दाननि 20 आरो 21 अक्ट'खालि जोंहा जिथिदुवार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्मा बियो नैबे दादगारि हालामनि 2 नं खाग्राबारि गेलेग्रा गेवलां फोथाराव खुंफुंजानो थांगासिनो दङ आरो दिनै जोङो बिनिनो लाइ खुन्थिया जोङो गायसनदों गाहाय सायनासालिनि बे हाबाफारियाबो बयनिबो हेफाजाबनि गेजेरजों मोजाङै मोजां जाफुंलांबाय। दा आङो खावलायनो सानदों जे जोंहा बर' माहारिनि थैनाय थांनाय बेखौ लानानै जिहेतु कनफारेन्सआव जोङो थान्दै मेलनि गेजेरजों गोबां खोथा सावरायो आरो गेवलां मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजानो गोबां बाथ्राफोरखौ मिथिहोयो आथिखालनि थासारि आरो इयुननि हान्थिनांगौ लामानि सायाव आरो जोंनि गथ' गथायफोरनि भबिसत बेखौ लानानै गोबां बाथ्रा जोंनि आलासिफोरा बेवहाय बिबुंथि लाखिगोन। दा आं माखासे हाबाफारिखौ आङो फोरमायनो सानदों। जोंहा 20 डिसेम्बर खालि जोङो फुंबिलिनि समनिफ्रायनो जोङो हाबाफारि लादों। बेवहाय भलिबल गेलेनाय बादायलायनाय इन्टार इउनिट बेयो जागोन आरो काबादि बादायलायनाय बेबो इन्टार इउनिट बेयो बादायलायनाया जागोन आरो बिनि उनाव जोङो थुनलाइयारि आयदा बादायलायनाय जोङो हाबाफारि लादों आरो बेवहाय जोंनि ओनसोलनि फरायसालिफ्राव फरायनाय गोजौ फरायसालि गेजेर फरायसालि आरो माने फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसाफोरखौ लानानै जोंहा बेयाव थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारिया दङ। जों बेखौ अलरेडि दालाइसा आफादफोरनोबो गाइडलाइन हरजोब्बाय आरो जोंनि फरायसालिफ्रावबो जों बे खौरांफोरखौ हरजोब्बाय। गोबां फरायसाफ्रा बेयाव बाहागो लागोन जों मिजिं थिदों आरो आं खावलायनो सानदों जाहाथे बादायारिफ्रा बादायगोन लोगोसे फरायसाफ्राबो जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लानानै बादायारिफोरखौ थुलुंगा होयो आरो गावसोरबो माने बिनिफ्राय माबा मोनसे सोलोंनानै लायो। आङो बेखौ बाहागो लानो थाखाय खावलायहरबाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ। लोगोसे अखानायै थामहिनबा जोङो 20 अक्ट'खालिनि मोनाबिलि समाव जोंहा डेलिगेट हाबाफारि एबा थान्दै मेल जोङो जथुमगोन। बेवहाय बेखेवगिरि आलासि महरै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जनक उजिर सारखौ जोङो मोनबोनो हादों माने थान्दै मेल बेखेवगिरि आलासि महरै। जोङो बेवहाय जोंनि ओनसोलनि जेंना जेंगोना आरो जौगानांगौनि फारसे गोबां बाथ्रा जोङो सावरायनो लागोन। दा बेवहाय जोंनि मोनद' दालाइ आफादा बेयाव बाहागो लाफैगोन थान्दै महरै। लोगोसे अखानायै 21 डिसेम्बर खालि जोंहा आबादारिफोरखौ जोङो लानानै मोनसे सावरायनाय गेवलां सावरायनाय मोनसे हाबाफारि जोङो लादों। बेवहायबो जोंनि ओनसोलनि जेसेबां आबादारिफोर दं बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों आरो बिथांमोना बाहागो लाफैगोन आं मिजिं थिदों आरो बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायहरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जाहाथे बे हाबाफारिया मैखोमै जाफुंसारो आं बिनि थाखाय मिजिं थिदों। लोगोसे सानजौफुनि 12 रिंगायाव जोंहा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सार दिपेन बर' बिथांखौनो जोङो मोननो हादों। दा बिथाङा बाहागो लाफैगोन। दा बे मेल बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो मोननो हादों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजु कुमार मुसाहारि सार बिथांखौ जों माहारि जौगानाय माहारि थांनानै थानायनि जि मोनसे लामा हान्थिनाय बेयाव जों ज'यै खौसेथिनि गेजेरजों जोंहा थांनांगौनि गोनांथि दं। बेखायनो आं खावलायदों बे गेवलां मेलाव जाहाथे जोंनि जिथिदुवार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै बर' रायजो राजा बिथांमोनखौ धोरोम खोरोम बासिया लाबानो हानजा बासिया लाबानो जाहाथे बयबो बर'नि फिसा हिसाबै बाहागो लानानै मैखोमै जाफुंसार खालामो। बिनि थाखाय आङो ओनसोलनि गासै रायजो राजा आइ आफा मेलेमजिबि बयखौबो बाहागो लानो आं गुरैयै खावलायबाय। गेवलां मेल जोबखांनायनि उनाव जोंहा मोनाबिलि समाव देंखोमु 1, 2, 3 बादायलायनाय बे हाबाफारिखौबो जोङो लादों। दा रोजाबनो मोजां मोनग्रा जाय बिथांमोन दं जोंनि ओनसोलाव बिथांमोनहा रोजाबनानै बादायनो हागोन आरो बेजों लोगोसे जोङो मोसानाय माने मुसुरनाय दामनाय देनाय गासैखौबो जोङो 21 डिसेम्बरनि मोनाबिलियाव जोङो बेखौ खुंफुंगोन। ओंखायनो मोसानो मोजां मोनग्रा मेथाइ खननो मोजां मोनग्रा आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा गासै लाइमोनफोर आरो आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ आङो बे हाबाफारियावबो बाहागो लानानै मैखोमै जाफुंसार खालामफैनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय।
दिनै जोंनि दादगारि ओनसोलाव नैबे 2 नं खाग्राबारि गेलेग्रा फोथाराव जे टेनडुवार्स जिथि नं डुवार्स आन्चलिक कमिटिनि जिहेतु फरायसा आफादनि कनफारेन्स जानो थांगासिनो दङ फैगौ 20 तारिख आरो 21 तारिख डिसेम्बर मासनि जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे ओनसोलाव बेबायदि कनफारेन्स खुंनाया जोबोद गोनांथि दङ होननानै जोङो आगोलनिफ्रायनो सानबाय थादोंमोन। दा बेखायनो दादगारि ओनसोल हिसाबै गोदोसोनाय मानसि गोदोसोनाय एरिया शिक्षा दीक्षाया मा बे बुस्थुखौ बारा मिन्थिया बे ओनसोलनि मानसिफ्रा गरिब थाखोनि मानसि गोजा। दा बेखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे बे बाराव बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जाहाथे मोजां आलासि फैनानै शिक्षानि बागै जाहाथे जोंनि जाम्बा जाम्था रायजो राजाफोरखौ गथ' गथायखौ माबायदि मानसि सुबुं सम्पद खालामनांगौ बिनि सोमोन्दै बुंथिफैगोन फोरमायथिगोन रायजो राजानि खोमायाव सोनानै होलांगोन। जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों आसा थिदों जाहाथे जोंनि बे ओनसोलावबो जौगानायाव फैगोन बिथांमोननि गेजेरजों। आरो जोबोद बाख्नायथाव जोङो गोदोनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादजों नांफाबोनानै जोङो आन्दलनावबो बाहागो लाबोनाय मानसि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों बर' माहारिया दे दिनै गाहाय थाखोनिफ्राय गोजौ लेभेलाव जौखोबोबाय बेनि थाखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनो आरो जोङो फरायसा आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो जेब्लायबो जोङो मदद होलांबाय थागोन बेखिनि।